आरो रिसयाम आसनिनि सायाव चिरां जिल्लायाव सावरायनाय जादों आरो जिखिनिया इलेक्शननि सिगाङाव जायफोर बेनिफिसारिया मोनाखैमोन बिथांमोना थाबैनो अरुणोदय आसनिनि गेजेरजों जिखिनि रां मोननांगौ बेखौ थाबैनो मोनगोन आरो रिसयामनि गेजेरजों जायफोर लाइमोनफ्रा साख्रि बाख्रि गैया बिथांमोना माबा मोनसे मावना जानो हानायनि थाखाय बे बेनिफिटखौ मोनगोन आरो बेखौ लानानैनो दिनै चिरां जिल्लायाव एमएलएफोर इएमफोर एमपि गासैबो अफिसारफोरजों सावरायनाय जादों आरो फैगौ 10 तारिखनि गेजेराव बेवहाय जेसेबां अरुणोदय बेनिफिसारि दङ बिथांमोननि मुंखौ आपल'ड खालामनाय जागोन आरो बिनि उनावनो बिथांमोना अरुणोदयनि बेनिफिटखौ मोनगोन दा बिनि थाखायनो दिनैनि बे सावरायनायखौ लादों आरो बेजों लोगोसे कर'नानि थासारिया लासै लासै मोजां जाबोदों नाथाय आं रायजोफोरखौ खावलायो जों बयबो सांग्रां जानानै थानांगौ अब्लासो जोङो कर'नानि थासारियाव जोङो मोजाङै थांना थानो हागोन आरो दिनै चिरां जिल्लाल' नङा गासैबो मोनब्रै जिल्लायाव जोङो जिखिनि आसा कर्मी दङ बिथांमोना गामियाव डाउटफुल मानसिफोरखौ बा सोरबा लोमजानायफोरखौ जाहाथे स्केन खालामनो हायो बिनि थाखाय अक्सिमिटार आरो थार्मा स्केनार होनाय जादों आरो बिनि अनगायैबो गोबां जोंहा जौगालु हाबाफारिफोर दङ बेफोरखौ लानानै दिनै रिभिउ खालामनाय जादों जाहाथे दैबानानि जेंनायानो जा बायदिसिना जेंनायानो जा बे मोजाङैनो मोजां जोङो बारग'लांनो हायो बिनि थाखाय माखासे सावरायनाय जादों जिखिनि हाई स्कुल टेट दङ बिथांमोननि साखरिया थाबैनो जागोन आरो बिनि उनाव एमइ आरो एलपिनियाबो जागोन नाथाय बेखौ एडभार्टाइज होनानै मोनसे फर्मेलिटिसनि गेजेरजों जिखिनिया अलरेडि पास जाना दङ बिथांमोनखौ बेवहाय थिसननायनि राहा लामाखौ लागोन आरो बेवहाय सोरबा थालांबावोबा बिनि थाखाय उनाव जोङो फिन जोङो टेट खालामनानै बिसोरखौ सोनायनि राहा लामा लागोन